आमबागाव प्रेमियार सिनियर सेकेन्डारि फरायसालिया गायसनथाय सान फालिदों। उदालगुरि जिल्ला आमबागाव प्रेमियार सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि सेथि बोसोरारि गायसनथाय सानखौ सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। सानसेनि हाबाफारिजों फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, लोगो फोरोंगिरि, फरायसा फरायसुलि आरो बिगोमा लोगोसे लिंहरजानाय आलासि बिथांमोननि हेफाजाबाव फरायसा फरायसुलिखौ सोलोंथाइ होनाय लानायनि गेजेरजों गोग्गो सोलोंथाइ लानायाव बिहोमा होनाय बायदि हाबाफारिखौ लाफानानै खुंनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे हाबाफारिनि गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि, उदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल बसुमतारी आरो माखासे लिंहरजानाय आलासि बिथांमोना। First of all, good afternoon to all portal media. আজি মই বহুত হেপি আজি এই মোৰ স্কুলৰ ফাউণ্ডেশ্যন ডে আৰু লগতে ছ'চিয়েল ফ্ৰেছমেন মিট ৰখা হৈছে আৰু এইটো ইয়াৰতে এইখন স্কুল এষ্টাব্লিছ কৰা গ'ল। এই অঞ্চলত ইংলিছ মিডিয়াম ওচৰত আছে হ'লেও যাতে আহি থকা দিনত আমি ডাঙৰ স্কুলৰ লগত কম্পিটিটিভ কৰিব পাৰোঁ আৰু এই অঞ্চলৰ ষ্টুডেণ্টক লৈ আমি ভাল কেৰিয়াৰ দিব পাৰোঁ ল'ৰা ছোৱালীক বাহিৰে ছাকচেছ হয় লাইফত। আৰু লগতে আজিৰ তাৰিখত মেক্সিমাম গাৰ্জেনে নৰৈলেও পাৰিলেও কিছুমান গাৰ্জেনে প্ৰাইভেট স্কুলবোৰত দিব বিচাৰে। তো ওচৰত থাকিলে সুবিধা হয় গাৰ্জেনবিলাকৰ কাৰণে। তো আজিৰ তাৰিখত BPL কেটাগৰীৰ ফেমিলিৰ গাৰ্জেনো প্ৰাইভেট স্কুলত শিক্ষা দিব বিচাৰে যাতে ল'ৰা ছোৱালী ফিউচাৰত গৈ ছাকচেছ হয় বা এজন IAS অফিচাৰ হ'ব পাৰে বা এজন ডক্টৰ ওলাব পাৰে। মোৰ ল'ৰা ডক্টৰ মই বনাব পাৰিম বা মোৰ ছোৱালীক মই ইঞ্জিনিয়াৰ বনাম বুলি কিছুমানে ভাবে, কিন্তু দূৰত থাকিলে ফাইনেন্সিয়েলি চাউণ্ড নথকা ফেমিলিৰ ফালৰ পৰা এফৰ্ড কৰিব নোৱাৰে। তো মই এই স্কুল খোলাৰ পিছত ওচৰ চুবুৰীয়া গাঁওবোৰৰ BPL কেটাগৰী ফেমিলিৰ গাৰ্জেনবিলাকো এই মোৰ স্কুলত এডমিশ্যন দিছে। তো এই দিয়াৰ কাৰণত ময়ো দায়িত্ব লৈছোঁ যে ময়ো আপোনালোকে অকল গাৰ্জেন নহয়, ময়ো আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালী, ময়ো গাৰ্জেন। মই যিমান পাৰোঁ 24/7 মোৰ ল'ৰা বা মোৰ ছোৱালীৰ নিচিনাকৈ মই দায়িত্বটো ল'ম আৰু আহি থকা দিনত ক্লাছ 12ত যাতে ভাল ফ্লাইং কালাৰ্ছত মোৰ ষ্টুডেণ্টবিলাক পাছ কৰে আৰু ডাঙৰ ডাঙৰ ডিগ্ৰী কলেজবোৰত চিট পায়। মই এই থিংকিঙত এতিয়া কাম কৰি আছোঁ, এডুকেশ্যন দি গৈ আছোঁ আৰু আহি থকা দিনত মই দি যাম। মই যিমান পাৰোঁ ছ'চিয়েলি গাৰ্জেন লগত মিলি জুলিকৈ মই এই স্কুলখনত চলাই যাম আৰু লগতে ষ্টুডেণ্টবিলাকো মই ছাকচেছটো আনি দেখাব পাৰোঁ বুলি এই ইনষ্টিটিউশ্যনক মই এষ্টাব্লিছ কৰা হৈছে জিলানি সিঙাও। তো ৰাইট নাও বুंनो थांबोला फार्स्टलि इन 2014 I established प्रिमियार जुनियर कलेजनि मुङाव आं उदालगुरियाव एस्टाब्लिश खालामनायमोन 2014आव। बेनि उनाव थाङै थाङै 2017आव कम्पिउटार इन्स्टिट्यूट एस्टाब्लिश खालामबाय। बे कम्पिउटार इन्स्टिट्यूटनि नामा जाबाय राजीव गांधी कम्पिउटार साक्षरता मिशन।
बेनि उनाव So this is 21 आव आको आङो एके नामेरे प्रिमियार सिनियर सेकेन्डारि स्कुल गरायबारियाव माने एस्टाब्लिश खालामनाय जादों आको बेक टु बेक नेक्स्ट इयारावनो बे 2023 आव बे आम्बागामि गामियाव आङो प्रिमियार सिनियर सेकेन्डारि नामखौनो होनाय जादों आरो दायो बर्तमान आङो नट अनलि स्कुल सलायाखै आङो स्किल डेभेलपमेन्टनि सेक्टरावबो गथ'फोरखौ लानानै जुदि नाम लानो थाङोबा बिउटिशियान कर्स इलेक्ट्रिशियान डाटा अपारेटर्स सुइं मेचिन बेफोरखौ माने होगासिनो सेन्ट्रेलनि स्किम बा जोंनि आसाम सरकारनि स्किमनि थ्रुयै आङो गथ'फोरखौ माने स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होगासिनो जाय बायसाया मेट्रिक फेल जानानै बा 12 फेल जानानै न'आव ओरैनो जायफोरा बेकार गोलैना थानाय स्टुडेन्टफोरखौ आङो बेफोरबायदि स्किमफोरखौ लाना फैना 3 तारिखआव होलांगासिनो आरो फैबाय थानाय फिउचारावबो आङो होलांगोन आरो नट अनलि फ्रम ASDM or PMKVY थ्रु SSB फोरनिफ्रायबो आङो बे स्किल ट्रेनिंफोरखौ आङो होगासिनो गथ'फोरखौ बे स्किल ट्रेनिंखौ लानानै दिनैनि तारिखआव आंनि स्टुडेन्टफोरा बहुद माने किसुमान इन्डास्ट्रियाव किसुमान पार्लारफोराव किसुमान गलाफोराव गावनो व्यक्ति सुइं मेचिन मोनसे लानानै माने गावनि जिउखौ बा संसारखौ सलायलांगासिनो बिसोरो बे ट्रेनिंफोरखौ लानानै थ' आं आरो आसा खालामो दिनैनि तारिखआव आङो 1000 जननि बांसिन स्किल ट्रेनिं होबाय फैबाय थानाय दिनाव आरो आं होलांगोन होननानै आङो कमिटमेन्ट होयो आरो आङो बे ससियेल सार्भिसखौ आङो मावबाय थागोन नोंथाङा माबायदि टिचारफोरखौ माबायदिखौ हायार खालामो ओरैबायदि टेलेन्ट नुबाय जों दिनैनि दिनाव जेरैबायदि दिनै बिसोरो माने अडियेन्स मोनसे होदों नोंथाङा बेबायदिखौ माबायदि हायार खालामो माबायदि टिचिं खालामनाय जायो अके फार्स्टआव जुदि आं बुंनो थाङो जुदि गाव खुद पेरेन्टसफोरा गावनि गथ'खौ बहुद अनो येस बहुत अनो थ' एके इन ए सेम वे जाहाथे स्कुलावबो मिस बा सारमोना गावनि असे माने गथ' साननानै लायो थ' जुदि बे टाइपआव जुदि थाङोबा आं बुङो माने गथ'फोरखौबो मोजां सोलोंथाइ आरो गथ'फोराबो अननाय मोनो लोगोसे सोलोंनोबो हायो थ' आङो बे वेयाव माने आङो टिचार्सफोरखौ कनभिन्स खालामनानै आरो जुदि गथ'फोरा गाबबाला उन्दै उन्दै गथ'फोराथ' गाबखायो नालाय थ' बे टाइमाव गथ'फोरा खुद्रिबा जोङो बोरै हेन्डेल खालामनांगौ आरो क्लासरुमाव जाहाथे इसोरो स्कुलाव फैनाय माने लेखाफोरखौ जों बिजाबफोरखौ बोरै जोङो मोजां माने फोरोंनानै हरनो हायो थ' बे टाइपआव आङो मास्टारफोरखौ खदाय आङो बुजायो आरो बेनि थ्रुयै दिनै आं बुंनो थाङो थ' गथ'फोरा एसे आपग्रेड जागासिनो लघुआव दिनै नार्सारि क्लासनि स्टुडेन्टफोरानो दायो लाजिनाय गिनाय सेल्फ कनफिडेन्सखौ माने लाबोनो हादों